खुलुमबाय दिनै बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिंगा बसुमतारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। आसाम विधान सभाया डिजिटेल जाबाय। रायजो सोरखारा अमिक्रनजों मोगा-मोगि जानो आबुं थियारि। क'क्राझाराव पुलिसनि इनकाउन्टार सासे गान्जा पेडलार जखम। सुसिकान्त दासनो 24 घन्टानि गेजेराव जाहोन खोन्थानो एपिसिसिनि नटिस। सालबारियाव दालां बानायनांगौनि दाबिजों रायजोफोरा सोमावसारदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। आसाम विधान सभाया सोलायबाय। बुंथिगिरि बिश्वजित दैमारिनि दैदेननायाव आसाम विधान सभाया डिजिटेल जाबाय। आसामनि जारिमिनाव गिबि खेबनि थाखाय लक सभा आरो रायजो सभानि सदन बादिनो आसाम विधान सभायाबो डिजिटेल जाबाय। आसाम विधान सभायावबो लेखा बिलाइनि गोनांथिखौ गैया खालामनानै साफ्रोमबो प्रतिनिधियानो सोंनाय फिननाय आरो गोनांथार डकुमेन्टफोरखौ अनलाइननि जोहै मोननायनि खाबु खालामबाय। सिङाव हाबनायनि पासिं आर'जलाइखौबो अनलाइनाव मोननो हाबाय। सदनाव साफ्रोम मन्त्रि आरो एमएलएफोरनि थाखाय हाइटेक इयारफननि खाबु खालामना होनाय जाबाय। सोरबा सासे थान्दैया बर' रावजों सोंथि सोंनायखौ बुजि मोनिफोरा इयारफननि जोहै असमिया एबा इंराजि रावाव खोनासंनायनि खाबु दं हाइटेक इयारफनाव। नाथाय इयारफननि ट्रेन्सलेटराव माखासे बेले-बेजे जानायनि थाखाय गोबाङानो अजद होदों आरो बिधान सभानि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया बे अजदनि सायाव नायबिजिरना सुस्रांनो खोथा होदों होनना मिथिनो हादों। मख'नो गोनांदि जागायजेननायाव माखासे जेंना आरो बेले-बेजे नुजाथिदोंब्लाबो थारैनो आसाम विधान सभायाबो डिजिटेल विधान सभानि गिबि आगानखौ होजेनबाय। कर'ना भाइरासनि गोदान जोलै अमिक्रनजों जुजिनो थाखाय आसाम सोरखारा आबुं थियारि। बे बाथ्राखौ बुंदों रायजोनि सावस्रि मन्त्रि केशव महन्तआ। सावस्रि मन्थ्रिया लकडाउन आरो गोदान एसअपिनि बागैबो खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। कर'नानि गोदान जोलै अमिक्रननि बागै सावस्रि मन्थ्रिया बेखौबो बुंदों दि भारतआव अमिक्रन पजिटिभआ बांसिनदोंब्लाबो आसामाव दासिमबो अमिक्रन गैया। रायजो सोरखारा अमिक्रनजों जुजिनो थियारि। रायजोआव अमिक्रन फैयोब्ला गोदान एसअपि ओंखारगोन। बेनि सिगांनि गुबुन हादोराव दावबायग्राफोरनि थाखाय एसअपि फोसावदों। बबेखानि आसामाव अमिक्रन सौफैब्ला एबा उननि समाव रायजोआव आबुं लकडाउन जागोन होनना खौरांगिरिनि सोंनायाव सावस्रि मन्थ्रि केशव महन्तआ बुंदों दि रायजोआव आबुं लकडाउन माब्लाबाबो जानाय नङा। सोरखारा बेजों समान-समानै आवगायगोन। कभिडआ सोलिबाय थागोन। बेजों लोगोसे सरासनस्रा सुबुंनि जिउ खांनायाबो सोलिबाय थागोन। मख'नो गोनांदि थांनाय साननैसो सिगांनिफ्रायनो रायजोनि माखासे फरायसालि, फरायसालिमा आरो मुलुगसोलोंसालियाव कर'ना गाग्लोबनाया बांसिननायनि उनाव आसामावबो अमिक्रन सौफैबाय नामा होनना सन्देह जादोंमोन। क'क्राझाराव पुलिसनि इनकाउन्टार। क'क्राझार पुलिसनि इनकाउन्टाराव हरेन्द्र जादब मुंनि सासे गान्जा पेडलारआ जखम जादों। बे जाथाया गसाइगावनि श्रीरामपुराव थांनाय हराव जादों। हरेन्द्र जादबखौ फाहामथायनि थाखाय हरावनो बरपेटा मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो होनना पुलिसआ फोरमायदों। मिथिनो हानाय बायदिब्ला गसाइगावनि एसडिअ सौरभ गुप्तानि दैदेननायाव समबारखालि सिमुल टाफु पुलिस थानानि मददजों श्रीरामपुराव सिग्रोमनानै WB 11C3219 नम्बरनि ट्राकनिफ्राय 308 केजि गान्जा बोखांनो हायो आरो बेजों लोगोसे उत्तर प्रदेशनि महेश जादब 65 बोसोर ट्राक ड्राइभार आरो मददगिरि हरेन्द्र जादब 29 बोसोर मुंनि सानै सुबुंखौ हमनो हायो। बबेखानि बोखांनो हानाय गान्जानि बेसेना खमैबो 70 लाख जागोन होनना आन्दाज खालामनाय जादों। नाथाय थांनाय हरनि गेजेराव पुलिसआ जब्द खालामनाय ट्राकखौ सिनायमोनै दुथांफोरा सावना गालाङो। ओरैहाय पुलिसआ हमनो हानाय सानै गान्जा पेडलारनि गेजेराव हरेन्द्र जादबआ पुलिसनि गुलियाव गोब्राब जखम जादों होनना खौरां मोन्दों। जाय जाथाया ओनसोलाव बयखौबो सोमोनांहोदों। अदेबानि बे खौरांखौ सुजुनाय समहालागै हरेन्द्र जादबनि सायाव पुलिसआ मानो गुलि गावनो गोनां जाखो आरो 308 केजि गान्जाजों लोगोसे जब्द खालामनो हानाय ट्राकखौ सोर सावलांखो बेनि बागै जेबो मिथिनो हानाय जायाखै। दिनैनि गेजेरावनो रहानि कंग्रेस एमएलए सुसिकान्त दासआ बिजेपिखौ मदद खालामनायनि जाहोन खोन्थानांगोन। समबारखालि कंग्रेसआव थानानैनो बिजेपिखौ मदद खालामनाय रहानि एमएलए सुसिकान्त दासनो कंग्रेसआ जाहोन खोन्थानाय नटिस जारि खालामदों। कंग्रेसआव थानानैनो बिजेपि आरो जथायारि सोरखारखौ मदद खालामनायनि जाहोनखौ 24 घन्टानि गेजेरावनो जाहोन खोन्थानो आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिआ नटिस फोसावदों। मख'नो गोनांदि समबारखालिनिफ्राय जागायनाय आसाम विधान सभानि बाजेट जथुमाव कंग्रेसनि एमएलए सुसिकान्त दासआ बिजेपि सोरखारखौ थोंजों मदद होयो। बेनि अनगायैबो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो रायजोआरि बिजेपिनि आफादगिरि भुपेश कलितानि आथिं हमना बोर लायो। बेनि उनाव मैया मोनाबिलियाव सुसिकान्त दासनि बागै कंग्रेसआ गोनांथार मेल जथुमो आरो सुसिकान्त दासनि हेंथायै 24 घन्टानि गेजेरावनो जाहोन खोन्थानाय नटिस जारि खालामो। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय
फुकुवामारियाव थानाय फाग्ला दैनि सायाव बोसोर बोसोर औवानि दलंखौ सुबुंफोरा हान्थिनांगौ जादों। बे औवानि दलंजों ओनसोलनि सुबुंफोरा थांलाय फैलाय खालामनायाव गोबां जेंना नुजाथिदों। बे दलंखौ फाहामना होनो थाखाय सोरखारनिसिम गोबां खेब दाबि खालामदोंब्लाबो दिनैसिमहालागै रायजोफोरनि सुबिदानि थाखाय जाफुङाखै बे दलंआ। माखासे बोसोर सिगां बिपिएफनि सोरखार थानाय समावबो बिथां हाग्रामा महिलारिया बे जायगायाव मोनसे मोजां दलं बानायनायनि खाम्फा गायसनदोंमोनब्लाबो दिनैसिम बे दलंआ जाफुंदिया। सिगाङाव जेरै दंमोन बेबायदि थासारियावनो दं। औवानि दलंनि सायाव पाक्कानि दलं बानायना होगोन होनना खोथा होनायखौ मावफुङाखैसै। बेनिखायनो दिनै ओनसोलनि सुबुंफोरा जमा जानानै ओंखारबोयो आरो बे दैनि सायाव थाबैनो गंसे मोजां दलं नांगौ होननानै सोरखारनिसिम गोख्रों सोमावसारदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।